खुलुमबाय आं थेरापिस्ट तुब्लाव ब्रह्म दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आंनियावहाय बहुत मानसिफ्रानो नैबे ननि जुसखौ लांनानै इउज खालामो बा जायो दा बे ननि जुसनि बेनिफिट्सआ मा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन बे ननि जुसनि जाय बेनिफिट्स दङ बे बेनिफिट्सआनो जाहैबाय जिबख्रि जोंनि जे देहानि जिबख्रि दङ बे जिबख्रि बा सेल्स जों जायखौ होनो बेखौ बारायनायाव मदद खालामो। 2 नाम्बार पइन्टआव जाहैबाय जोंनि देहाखौ हेल्दी खालामो बा जोंनि जेसेबांनाखि स्किननि प्रब्लेम आसुगुरनि प्रब्लेम आसुगुर खानाय स्किन बा नोंनि ओरै लिभार बिसोरखौ माने बेखौ एक्टिभ दोनबाय थायो आरो सेल्स लेभेलखौ बारायनानै होयो। दा बेनि बेनिफिट्सआ ओरैबायदि जोङो आसुगुरनिफ्राय लानानै स्किननिफ्राय लानानै ओरै खानायनिफ्राय लानानै मेगननिफ्राय लानानै ओरै स्पेशली जोङो डाइजेशन सिस्टेम बे डाइजेशन सिस्टेमखौ एक्टिभ खालामो बा मोजाङै दोनो बेबायदि बुस्थुफ्राव जोङो बा बेफोरखौ जोङो एक्टिभ खालामनोबा जों ननि जुसखौ इउज खालामनो हायो। जों जेबो जायालासेनो बा जेबो देहायाव प्रब्लेम गैयाबाबो जों बे ननि जुसखौ बाहायनो हायो आरो बयबो बाहायगासिनो थायो आंबो बाहायो। दा बे ननि जुसआ स्पेशली मा खामानि मावो होननानै बुङोबा दा मा होनगोन बेखौ जोङो स्पेशली बियो बांसिन वर्क खालामो होनबा खामानि मावो होनबा जोंनि बडिनि जाय जेर'नेन होननाय मोनसे बुस्थु थायो बे जेर'नेनखौ एक्टिभ खालामनाय बा खामानि मावनाय मोजां खामानि मावनायाव बियो एक्टिभ खालामनानै जेर'नेना जाहैबाय जिबख्रि जाय जिबख्रि फिसाजों जोंनि देहाया दाजायो। दा जोंना जुदि जिबख्रिया जुदि अबेबा मोनसे डेमेज जायो अब्लानो जों माबा मोनसे देहानि प्रब्लेमा सृष्टि जायो। बे जिबख्रिया मोनसे डेमेज जानाय लोगो लोगो बे ननिखौ जों जुदि इउज खालामबाय थायोबा बे जिबख्रि थैनायखौ दोनथ'नानै बे आरोबाव गोदान जिबख्रि सोरजिफिनो। दा बेनि खामानिया बेबायदि जायो आरोना जाय बिथांमोना बे ननि जुसखौ नांगौ बिसोरो आंनियावहाय नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै इउज खालामबानो जाबाय। आरो स्पेशली बेनि मोनथाम बुस्थुआ जाहैबाय बेनिफिटआ इमिउनिटिखौ बुस्ट खालामो आरो जोंनाव जुदि एसे लोमजाज्रुनाय साज्रुनाय मोनसे मानसिनि देहायाव थाबाय थायो एसे खामानि मावनो बानाय बे बुस्थुखौबो बे खारहोयो। लोगोसे आरोबाव जोंहा बेयाव अनेक टाइपनि मिनारेल्स एन्ड भिटामिन्स जों बेयाव बेनिफिट मोनो जाय बिथांमोना बेबायदि बेनिफिटजों बा कन्टिनिउसलि जेबो बेमार गैया अब्लाबो जुदि इउज खालामनो सानो नैबे ननि जुसखौ इउज खालामनो हागोन। आरो लोगोसे जायफ्रा स्किननि प्रब्लेम दङ जेरै पिम्पल्स जाबाय थायो ओरैहाय स्किनाव माबा माबि जाफ्लेबाय थायो बिसोरबो बे ननि जुसखौ इउज खालामनो हागोन। आरो जायफ्रा नांगौ नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै बिहरबानो जाबाय।